राजखान्थि पलिटिक्स इलेक्शन बाय इलेक्शन सो राजखान्थिनि बोथोर बे समाव इलेक्शननि बोथोर बे समाव बयबो गाव गावनि आइडियाफोरखौ शेयार खालामगासिनो थादों आरो मोनसे पार्टिया मोनसे पार्टिखौ एटाक खालामगासिनो थादों राजखान्थियारि एटाक खालामगासिनो थादों बे राजखान्थियारि एटाकआव सोरनियाबा फाल्लाया गिलिरसिन जादों सोरनियाबा बांद्राय गिलिर जायाखै सोरनियाबा रेजें जादों सो बेबादियाव जोंनि भटार्सफोरा सोरनो बोरैहाय भट होगोन बेखौ गाव गावनि रोखोमै गाव गावनि आइडियाजों मानसिफोरखौ मा खालामनो नागिरदों भटार्सफोरखौ गाइड खालामनो नाजादों बेखौनो नुबाय थादों आरो बे समाव सोरबा इउटिउबारा जुदि सोरबा पार्टिनि इसे मोजांसिन जानाय बायदि जुदि बाथ्रा बुंदोंबा नों आमुक पार्टिनिसो बेबायदि आरो नों UPPLनिसो नों BPFनिसो बायदि रोखोमनि कमेन्ट्स बेबायदि नङा होमबा बेबायदि रोखोमनि आरो बिखौ जेसेबां हायो माने डमिनेट खालामनो नागिरदों बयबो गावनिखौ मोजांसिन होनो नागिरदों बेनोथ' जाबाय बिउटि अफ पलिटिक्स बेनो जाबाय राजनितिनि सबसे बिउटिफुल बिथिं जे पलिटिक्सआव मा खालामो मानसिफोरा मा खालामो बयबो साइकोलजिस्ट जायो बयबो मा जायो फर्चुन टेलार बायदि जायो बयबो मा जायो प्रेडिक्टर जायो बयबो माने बियो ओरैनिसो मानसिखा बिनि बाथ्रा बुंनाय स्टाइलाव बिखौ आं UPPL नि बायदि नांदों बिनि बाथ्रा बुंनाय स्टाइलाव आं बिखौ BPF नि बायदि नांदों नङाबा आंथ' बेफोरखौ बिराद एन्जय मोनगासिनो माने रंजानाय मोनगासिनो आरो आंनियाव जायफोर कमेन्ट्स फैदोंना बे साननैसो पलिटिकेल बाथ्रानि सायाव आङो पलिटिकेल बिथिं सायाव भिडिअ लाबोनायाव बेहाय ओरैबायदि कमेन्ट्स फैदोंना गमामायैनो नोंथाङा बा नोङो UPPL निखा नों गमामायैनो आमुकनिखा गमामायैनो नों प्रमदनि आमुक गमामायैनो नों आमुकनि आमुक बेबायदि आरो गुबुन गुबुन बिथांमोन आं नुदों सेम आंखौ जाबायदि बुङो गमामायैनो नोंथाङा BPFनिखा स' नों हाग्रामानि माइबा बायदिसिना आरो बेबायदि गुबुन गुबुन रोखोमनि बेबायदि कमेन्ट्सखौ नोंथांमोना नुदों डेट मिन्स पलिटिकेल भिडिअफोरा बिराद इन्टारेस्टिं बेवहाय बयबो मानसियानो गाव गावनि दिमागखौ कमप्लिटलि इउज खालाम नो डाउट बिथाङा फरायनायाव बेसेबां ब्रेनखौ इउज खालामाबो जानो हागौ गावनि मेलेमखौ बबेबा सानखान्थियाव इंराजियाव बबेबा फरायनाय बिथिङाव नांगौ कलेजाव थांना ओरैनो मबाइलजोंनो आड्डा मारिना थागोन नाथाय पलिटिक्सनि बाथ्रा बुंनाय लोगो लोगो नों आमुकनि नों ओरै बेवहाय बिराद बरियासे माने मा खालामनो हायो जास्टिफाइड माने बिराद मोजां बेखौ बिजिरनानै जोबोर मोजां बिजिरनानै बेखौ मा फोरमायनो हायो आरो नाथाय फरायनायाव नो डाउट बिदि हायाबो जानो हागौ स' बहुत इन्टारेस्टिं आं बेखौ बहुत एन्जय मोनगासिनो आरो रंजानाय मोनगासिनो बेफोरबायदि बाथ्राखौ स' जियानो जाया मानो आरोबाव जोंनि नेता सासे बिथाङा बरिया मोनसे बाथ्रा बुंदों बे बाथ्राखौ नोंथांमोना खिन्थागोन बिथाङा UPPL निफ्राय गबिन्द बसुमतारी बिथाङा जाबाय मा डेपुटि CEM अफ BTR बा BTC स' BTR होनबाबो गोबां दुखु मोनो BTC होनबासो मोजां मोनो नङा होमबा स' BTR BTC जि बुङो आं मोननैखौ बुंगोन नोंथांमोना मा सानो नोंथांनि बायदि बुंबानो जाबाय स' बिथाङा मा बुंदों बे जे सिडली बाय इलेक्शन बा बाय इलेक्शनाव सोरनो भट होनांगौ बिथाङा मोनसे बरिया बाथ्रा बुंदों बे बाथ्राया थारैनो BPF खौ इसे थिरजों गावना होनाय बायदि खालामदों बिथाङा बुंदों मा थारैनो ओरैबायदि केन्डिडेटनो भट होनांगौ जाय केन्डिडेटआ रुलिं पार्टिनि हमना ला BPF आ रुलिं पार्टियाव दंमोनबा बिसोरनि केन्डिडेटआव होनाया मोजां बा UPPL डेट मिन्स दा जि मित्रजोतनि सरकार दङ बिसोरनि केन्डिडेटनो होनाया दरकार कारन रुलिंआव थानायफोरनि केन्डिडेटआसो जोबोर मोजाङै खामानि मावनो हायो बेनिखायनो रुलिं पार्टिनि केन्डिडेटनोसो भट होनांगौ बिखौसो देरहानांगौ नङा होमबा बेबायदि बुंनायखौ नोंथांमोना थारैनो खोनादों बिथांनि आरो नोंथांमोना मा सानो नोंथांमोना बुंदो जे रुलिं पार्टिनि केन्डिडेटखौसो देरहानाया दरकार ना अपोजिशनाव जाय थागोन बेखौ देरहानाया दरकार मानोना बिथाङा बुंदों मा गबिन्द सार बिथाङा बुंदों जाय अपोजिशनाव थायो बियो जेबो मावनो हानाय नङा बेनिखायनो अपोजिशनाव थानाय लिडारनो भट होनानै जेबो लाब गैया नङा होमबा जे बाय इलेक्शनाव मा जायो अपोजिशनाव थानायनो होनानै लाब गैया बेबायदि बिथाङा बुंनो नागिरदों नेरेटिभ क्रिएट खालामनो नागिरदों दा नोंथांमोना बुं आंनि बादिबा आं जेबो बुङा नोंथांमोननि बादिबा मा अपोजिशनाव थानायनो भट होनाङा मा रुलिंआव थानायनो भट होनांगौ बेयो नोंथांनि सायाव बबेखानि बे बाथ्रायाबो नंद्रायै नङा थांनानै बै 1 बोसोर 1.5 बोसोर बिथाङा अपोजिशनावसो थाहैगोन स' अपोजिशनाव थायोबा बिथाङा थारैनो बै 1.5 बोसोर 1 बोसोराव मा मावगोन थारैनो बुंनो थाङोबा मावनो हायाथ' नङा नाथाय नांगौ बादि मावनो होआबो जानो हागौ हायाबो जानो हागौ बेबायदि आरो इंगितफोरा नङा होमबा स' जियानो जाया मानो बे सिडली समष्टि बा गुबुन गुबुन समष्टिनि सुबुंफोरा
जाबायदि सानो बेबायदिसो जागोन आं नों बुंनायजोंथ' जेबो जाया गबिन्द सार बुंनाय बादिबो जेबो जाया बेनिखायनो नोंथाङा सानबानो जाबाय सोरनो भट होनाया बेस्ट बा सोरनो भट होयोबा होआबा बिखां बुंला नोंथांमोना जाबायदि एनालाइज खालामो नोंथांमोननि बायदि बुंबानो जाबाय बेवहाय आं मोनसे बाथ्रा बुंगोन बे जे इलेक्शन बाय इलेक्शननि समाव नाथाय मोनसे बाथ्राखौ बयबो बावगारथारनानै दङ रन्जन दैमारि बिथांनि बाथ्राखौ रन्जन दैमारि बिथाङा थारैनो जेलनिफ्राय गमारगोन ना गमारा आंनि बादिबा जोबोर थाबैनो गगोन खोमा जोबोर थाबैनो गनो हागौ आरो बे इलेक्शननि समाव बयबो रन्जन दैमारि सारखौ बावगारथ'नानै थालायबाय बिथांनि जि हावा बिथाङा जेलनिफ्राय उदां अख्राङाव फैथारसिगोन बे बाथ्राया बेवहाय बांद्राय रायखांजानायखौ जों नुनो मोनाखै स' बेबायदि आरो स' बेवहाय बे जि सिडली बाय इलेक्शनाव रन्जन दैमारि बिथांखौबो लानानै गोबांनो पलिटिक्सआव माने लांनो नागिरनायखौथ' जों नुदों नाथाय बे बांद्राय माने हाइलाइट जानायखौ आं नुनो मोनाखै आरो स' अपोजिसना बेखौ माने क्रिएट खालामनो हायाखै जे रन्जन दैमारि बिथांखौ माब्लाबाबो UPPL जेलनिफ्राय बख'नाय नङा बे बाथ्राखौ बिथांमोना नेरेटिभखौ क्रिएट खालामनो हायाखै खिन्थु बे बाथ्राखौ क्रिएट खालामनो हानायखौ जों नुनो मोनदों दा थानाय मित्रजुट सरकारा थारैनो रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोथारगोन जोबोर थाबैनो बे बाथ्रायासो एसे नेरेटिभा माने सोरजिजानो गायसनजानो थांगासिनो दङ बेनिखायनो बेबायदि बिथिङाव PPFआ बेकफुटआव दं होननानै आं बुंगोन स' रन्जन दैमारि बिथाङा थारैनो जेलनिफ्राय गमारगोनाथ' रोखा आं बेबायदि सानो नाथाय बेनि जि टाइमिं सम बेयो आनप्रेडिक्टेबल बेखौ जों प्रेडिक्ट खालामनाया माब्ला बेबायदि जागोन नाथाय जानायनि लामायाव थांनाय बायदि आं नुदों नाथाय बे नेरेटिभखौ बे इलेक्शनाव इउज खालामनायाव फेलें BPFआ बबेखानि UPPL एसे साक्सेस जाहांनाय बायदि नुयो स' फ्रेन्ड्स आंनि बाथ्राखौ आं बुंबाय नोंथांमोना कमेन्ट्सआव रायलायसिगोन नङा होमबा स' नोंथांमोननि कमेन्ट्सआ मा फैगोन बेखौथ' बयबो मिथिखागौ नोङो पाक्का UPPLनि बेनो फैगोन बांसिनानो नोङो प्रमोद बर'नि आमुक नोङो DPNनि आमुक नङा होमबा एबसुनि बाथ्रा बुंबाथ' बेखौनो बुंखागोन आरो सासे बिथाङा कमेन्ट्स लिरनाय आं मोनसे नुदों बरिया इन्टारेस्टिं गमामायैनो नोंथाङा UPPLनि आं हले एबसुनि बिदि बुंदों आरो बिथाङा जानो हागौ बिथाङा एबसुनि सुबुं बेबायदि बुंदों आरो स' जियानो जाया बहुत इन्टारेस्टिं कमेन्ट्स लिरो नाथाय बै मेलेमखौ जुदि फरायनायाव इउज खालामनायमोनबा बबेबा जुदि बरिया खामानियाव गावनि थांना थानायनि मोजां खामानियाव जुदि जोबोर गोजौ लेभेलाव गुवार लेभेलाव जुदि इउटिलाइज खालामनायमोनबा बै ब्रेनखौ जानो हागौ दिनै जोंनि समाजा एसेबां फिसा पलिटिक्सनि उनथिं खारनाय नङामोन आरो बेबायदि खारामोनबा जों बायदि इउटिउबाराबो फिसा इउटिउबाराबो बेबायदि भिडिअ खालामनो स्कपखौनो मोननाय नङामोन बा गोनांथियानो जानाय नङामोन बेनिखायनो आं बेखौसो बुंगोन जे जों सुबुंफोरा बेबायदि फिसा पलिटिक्सनि एनालाइजार माने मा होनगोन बेखौ बिजिरनानै बा बेनि सायाव गोबां गावनि राय होस्लायस्लाय बेनिख्रुइ बहुत बेलेगाव बाहायबा मोजांसिन जागोन नामा मेलेमखौ आं बेबायदि सानो स' मात्र बेनो इम्पर्टेन्ट भट होनाया जोंनि थाखाय इम्पर्टेन्ट भट होनांगौ भट होनाया जों साफ्रोम मानसिनि राइट्स बेखौल'सो नोंथांमोना साननाया मोजां एसेबां बिजिरग्रा जानानै जेबो गोनांथि गैया बिजिरग्रा जानानै नों आमुगनि होननाया जेबो लाब जायाखै आरो बेखिनियाव आं बेखौबो बुंगोन जोंनि बर' हारिनि जि ससियेल मिडियाफोराव कमेन्ट्स लिरनायखौ नुनानै बबेखानि बे आंनि मोनसे साननायसो जे कमेन्ट्सखौ नायनानैनो मानसिनि बबेबा साननायखौ जोङो माब्लाबा बिजिरनो हाया बे माब्लाबा कारेक्ट जानो हाया बेवहाय माब्लाबा जों रिसार्च खालामाखै बबेखानि बेनि सायाव जेबो बिजिरथि गैया बेनि सायाव जेबो डिजार्टेसन बा रिसार्च पेपार बेबायदि आं खालामाखै जास्ट आं मोनसे आइडिया खालामदों जे ससियेल मिडियाआव जाबायदि कमेन्ट्स नुयोना जों गेदेर इउटिउबारफोरनियावबो जाबायदि कमेन्ट्स नुयोना बे कमेन्ट्सनिफ्राय आं बे बाथ्राखौ सानदों जोंनि बर' हारिया गावस्रानायनि गुबै जाहोना जाबाय बेबायदि माखासे पार्टिनि थाखाय दा जोंनि मानसिफोरनि साननाय हनायफोरा ओरैबायदि डिभाइडेड ओरैबायदि गावस्राना साननाय हनायानो माने बेयो मोजांसिन बैयो मोजांसिन बैयो हामा बेयो मोजां बेबायदि गोजा आरो गासैनियाबो स' जोंनि हारिया अरायबो माने गासैबो बिथिङाव गावनायल' नङा जों गोसोनि बिथिङावबो बहुत गावनाय आं बेखौनो बुंगोन स' नोंथांमोननि कमेन्ट्स लिरनायनिफ्राय आं मात्र बेखौल'सो बुजिना मोनदों जोंनि मानसिफोरा अरायबो गावस्रि नोंथांमोना अरायबो जों भिडिअ बानायग्राखौ मा नुयो जेनेबा आंनि बेलायाव बुंबा नोंथांमोना मा नुयो जे आं बबेबा पार्टिखौ सापर्ट खालामदों बे जाबाय नोंथांमोननि लाइफनि सबसे गिदिर मिस्टेक आं नोंथांमोननो मोनसे इन्टारेस्टिं बाथ्राखौ लास्टआव खिन्थागोन आं लाइफआव जेसेबांखिनि भट होदों सोरनो भट होबोदों बबे पार्टिनो भट होबोदों नोंथांमोननो खिन्थानि आं लाइफआव 6 बारसो कंग्रेसनो भट होदों बहुत बार BJPनो भट होदों BPFनो भट होदों UPPLनोबो भट होना मोनबाय CPIMनोबो भट होना मोनबाय दानिया नोंथांमोना प्रेडिक्ट खालामदो
आरो निर्दलीयनोबो भट होनाय रेकर्ड दं लाइफआव स' आंनि लाइफआव माने गोबां रोखोमनि इलेक्शनाव पन्सायत इलेक्शननिफ्राय हमनानै आथिखालावथ' पन्सायत गैलिया एमपि इलेक्शन एमएलए इलेक्शन नङा होमबा दा बेवहाय बिटिआरआव एमसिएलए इलेक्शन नङा होमबा स' बेबायदि गोबां रोखोमनि इलेक्शनाव गुबुन गुबुन पार्टिनो होनो मोनदों कलेज लाइफआव इउनिभार्सिटि लाइफआव मा मोनदों एनएसइउआइनो भट होनो मोनदों आरो मा एजिपि बिजेपि जि एलायन्स बिसोरनो भट होना मोनदों इउनिभार्सिटि कलेजफोरावबोथ' पलिटिकेल पार्टिनि आखाइ थायोना स' नोंथांमोना प्रेडिक्ट खालामबानो जाबाय आं मा पार्टिनि सुबुं स' नोंथांमोना बे बाथ्रा गोसोआव लाखि कन्डिसन लानानै थासारि लानानै नोंथांनि जि भट ना बै भटआबो सोलायनांगोन दरकार जायोबा जोङो बर'फोरा जुदि इउपिपिएल बिजेपिया जोंनि जुदि खामानि मावोबा फिउचाराव जों कंग्रेसखौबो लाबोफिननो गोनां जानो हागौ बा सोरबा बिपिएफखौबो लाबोफिननो गोनां जानो हागौ बे थासारि जागोन लोगोफोर आरो बेयो जाबाय साफ्रोम मानसिनि मावनो गोनां बिबान नोंथाङा फिक्स माब्लाबा डाटा नोंथाङाथ' पलिटिकेल पार्टिनि मानसि नङा ना जुदि नोंथाङा पलिटिकेल पार्टिनि दैदेनगिरि नङाबा नोंथांनि भटआ माब्लाबाबो थासारि नायनानै जानाया दरकार